रायजोफोर आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं फिन नोंथांमोननो दिनै सानडे बयनिबो मा होनो अफिस टफिस जिरायनाय सान बे जिरायनाय सानजों लोब्बा लाखिनानै आं नोंथांमोननिसिम जे भिडिअ लादों बे भिडिअखौ नोंथांमोनहा जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड मोनोबा भिडिअखौ नायलांफाबाय थादो। दिनै आं नोंथांमोननो बेखिनिसिमखौ बुंबाय, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नों मोसायो गिर्जायाव? फिसाजोबो दं, फिसाजोबो थांगोन आरो हनै ओरैहाय मेदामबो दं। एकदम नै आयना नायनाया बेस्थ'। फैबाय नै दा आं मोनफैबाय।